Hello, hello. Soor naik dong. Please comment. Hello. Hello. Soor naik dong comment kalam. thấy nào thế ra gì nào mà dám Mana katung bro? này aku sih lah baik bersih lah này Net gaya macam. Coba kasih. nampak sih kayak nangkon nampak Angadi bujia. nampak ya Angadi nangkon mecerah nih madi. nampak Dongja na dongja. dongja Oh dongja, gue donga. dongja gue juga dongja hati ke dongja Dongja gen. again Hello, hello. Share kalam. Bye. Good morning. iya dong nggak boleh Apa dong? Ini dan slow. Dan berserau kuaku ayau tersilut sunayau lenjak baiklah Kejan berserau kuaku ayau tersilut sunayau dan berserau Nagiri dalalina Isharayu madona Nigoni rona Damai dia Damai dia Ang short movie ko bयबो नायदो नै याव दं आं देखायबाय थानोसै short movie जोंनि गामिनि बयबो नायदो र' मा होनदों दोनखारलां लासिंसिं नों बानायनो हायो आरो बेखौलाय नों आंनि सिगाङावलाय मानो बुंलाबायनांगौ दे तेरे माहाजोन बाबु बै बाथ्राखौ बुङाखै आङो माने आं बै सिख्लाखौ नोंसालानि थाखाय बिहामजो खालामना होनो हायो बेखौसो बुंदों आङो नै आबौ साया लोंदो जागोन दे थाङाय गयखौबो खावना लाबोखादो जागोन दे आफा दे देवानि बेयावसो साहाया लोंदो हा फिसाजोआलाय बेसेबांथो फरायखो नै देग्लायसो गो थाखोआव फरायो ए नंगौ नामा हा बुरियालाय बुरिनि बाथ्राखौलाय मा बुंनो सावग्लिहैलायबायदां बहाबा सोरनिबा न'खर गामिफ्राव ए आंना सम जाबाय माथो
थाथ' माहाजोन बाबु आं बै रङागरायाव थांनांगौ दं दे खुलुमनायनि नै बिमा दिनैथ' खाथि गासा सावनाय दा आं खामानिनिफ्राय फैस्लाबानाय नङा बेखायनो नों थाइगिरफोरखौ दानना थाब जगार खालामना दोन आं फैना दुब्लियाव थाब लगायफैनो हानाय बायदि दे समस्रायाबोथ' गैया बै बस्था माहाजोनाव थांदोंनो हा दिनै खामनो थाङाबोथ' जागौमोन ना दिनै थांथारनांगोन मानोना गाबोन माइनाव फोरबो गाबोन सानसे मन्दिराव थांखाथारनांगोन नंगौथ' आरो दे बिदिब्ला आं ओंखाम-ओंख्रिखौ थाब जगार खालामहैनि आं माबार खालाम आंबो मोसौ खाहैनि बे थागिरखौ हाननायावनो साला सानसे लादों आं दिनै Oh no दै बेखौनो सिंखावना होनोसैलै आं है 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 बेखौबो सैबावनांगौ आरो गोदाव सावलाबायनोसै जाबावो जायाबावो फुथाराबो गोजानथारब्रा मोनाहैसिगोनलां है हाब ह थाव दागोलै खोनसेनो खामखाला खामगबाय र' साखि गासा जोल जोल साखि गासा जोल जोल साखि गासा जोल जोल दे बिमा आंथ' दुगैखांबायानो नोंबो दुगैनानै बाथौ थानसालिखौ मोजाङै साफा सुफा लिरना गालांखा आरो ओंखामखौ मोननानै गालांखा आं थांनोसै जागोन दे बिफा जागोन दे आं न'नि खामानिखौ फोजोबना लाग्रोसै आदा फुजा बारा गोबाव गैथारला माथो हाब बेसेबांथो सान दंबावो फंबाय आरो सानब्रैल'सै आदा आंनो 12,000 रां हरनांगोन मानो एसेबां रां नांगौ नोंनो बे नंखाय दुर्गा फुजानि थाखाय गानग्रा जोमग्रा बायनांगौलै आदा गानग्रा जोमग्रायानो गांसेबो मोजां गैला बे गानग्रा जोमग्राखौ गुबुन हारिनि दुर्गा फुजायावसो बायनांगौ जाबाय आरो गुबुन सम गैलामोन नोंथां मा जाखो नोंसोरा बिदा फंबाय सानैबो बेले बेजे राव रायलायबाय नै रां नांगौनो हा बेसेथो नांगौ आगै बारा नाङा बाजै 5,000ल' 5,000ल' जाबाय
5 रोजायाव बेसेबां आसिगो थायो नों बेखौ मिन्थिगौ सोमदोन थौलै आदा मोनथाम थायो आलासिखौ मोनसे खमायना हरबा जाया होमबा जायालै नोंसोरजों नै गथ' गोरलै बायदि बुराबलायबायानो मोजां बुंब्ला गाज्रि जायो आरो गाज्रिबाथ' गाज्रियानोसै नों दुर्गा फुजानि गाननाय जोमनाय बायबाय नामा औ सोमदोन बायबायथ' नों बायाखै नामा ओहो दहाय आदा आरो बाजिनाव फुङाव रां बिदोंमोन आं नाथाय हरनायनि जेबो फिनखौनो बुङासै माबा नांला बंसासो बुखिबायबाय आं जेबो बुजि मोनासै नंगौ नामा सोमदोन आं दाख्लै लख्रानिफ्राय बायना लाबोदों गासै 6 रोजानि ओमफ्राय आरो फुजायाव बेरायनो 10 रोजा खाथियानो बावदों नोंनानो खाफाल मोजांलै सोमदोन हिनजाव खारजानायबाबो बिमा बिफाया नोंखौ अनसोगारो बेयाव जिरायसाय दसे जिरायदो अननायलाय अननायलाय सोमदोन नाथाय आइयासो अनो आफाया बारा अनबाङा साराबो हाबसिगोन माथो र' थांसै थुप बिदिबा लासै लासै थांसै हेलौ सुनसि मा खोथामोन बहा दं आदा आं नै सोमदोनजों दसे बेरायफैदों ओरैनो बहा आदा नै साइडथिंजाय बेरायनो फैदों ओरैनो थाब फैना खोना न'आव फैजालायनानै दे जों थांगासिनो नै माथो मैनाबो ज' थांसै Pasay? Bima, oh Bima, hai Rozialah. हा दङ आरो मानसि नांगौ नोंलाय लेंहरनाय साय नै आइ रजे नोंखौ लिंहरदों नोंखौ मानो नांगौ आयै मिथिया दा नों थांबानोथ' जाबायना र' आइ बिदिब्ला आं थांनि मानोबा लिंहरदोंमोन आफाया औ आइ जिराय नै आइ नोंसो मैयासो फैदों हस्टेलनिफ्राय हा फुजानिलाय सारबेसे बन्द होदों आइ फरायसालिखा बन्द'खौथ' सानथाम होदों आफा क्लासआबो बारा मोजां जायाखै बेखायनो माखासे सान थाना न'आवनो प्रेक्टिस खालामनो सानदों नंगौ नामा आइ दे बिदिब्ला हा बसुमस्रियालाय गैया आफा दहाय फुङावनो ओंखारलांदों फैलावनो फन हरनो लिंहरदों औ नंगौ जागोन दे मेयासो मोनगोन आङो थां आइ थांदो दे आफा दे आइ दे बिमा ओइ बिमा